गाबोनहाय 18 थारिख अक्ट'बरावबो चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसननि आइजो गेलेग्रा हान्जा आरो पाटगावनि एफएलएन्स क्लाबनि आइजोफोरनि गेलेग्रा हान्जाफोरनि गेजेराव गाबोन 18 थारिखआवबो आइजोफोरनि मोनसे फुटबल गेलेनाय बे हाबाफारिया जागोन। आरो बे हाबाफारिया एखे जायगायावनो चिरां जिल्लानि थाइखाझरा रायन' स्पर्टिं क्लाबनि जेनाखि गेलेग्रा फोथार बे जायगायावनो जागोन। बेखायनो जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो रायजो राजा, सानसुमै आरो गुबुन गुबुन आफाद, राजनिथिक आफाद, गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो फुटबल गेलेनायखौ मोजां मोनग्रा जोंनि लाइमोनफोर, सेंग्रा सिख्ला गासैखौबो जोङो हांख्रायगोन, जाहाथे बे हाबाफारियाव फैनानै गाबोन 18 थारिखआवबो फैनानै जाहाथे जोंनि आइजो गेलेगिरि बिथांमोनखौबो थुलुंगा होफैगोन आरो 19 थारिखआवबो जिहेथु फैगोन। गाबोननि जिखिनि खेला, आइजोफोरनि खेला, बियो बेसे समनिफ्राय जागायगोन? गाबोननिया हयथ' जोङो 2थासोनिफ्राय जोङो जागायनो हागोनखौ जोङो मिजिंथिदों। आरो बेवहाय मोनसे खोथा हाबनानै दङ, गोबां रायजो राजाफ्रा सोंदों जाहैबाय टिकेटनि जागोन नामा? आरो गाबोननि आरो समफोरनि 18 थारिख आरो 19 थारिख मोननैखौबो मानसिफ्रा एसे गोनो गोथो जानानै दं होननानै जों मिथिनो मोन्दों। जोङो स्पस्त' बुंगोन बेवहाय 18 थारिखआवबो 19 थारिखआवबो खुनु माने टिकेट लानायनि बाथ्रा गैया, फ्रियैनो बेयाव नायफैनो हागोन। जोङो रायजो राजानि मददखौ जोङो हांख्रायगोन, जाहाथे नोंथांमोना फै, जोंनि फंबाय आरो बिनानावमोनखौ लैहोर लैहोर फैनानैल' बाहागो लाफैनानै थुलुंगा होफैनो जोङो खावलायगोन। 19 थारिखआव।